बङाइगाव थांनो नागिरदों आरोना बिथाङा जोंनो नै हेलमेटाव फुरा केसेट खालामगासिनो दङ गेजेट खालामगासिनो बिथाङा नै बेखौ लागायजोबसिगोन आरोना ग्र'फट ना मा होनो बेखौथ' बायनो हाया जाहैबाय उफाय गैया नै बिदि माबा स्टेन्डनिखौनो खेवलु खेवनानै एखे रिदि रिदां मारिनो गोनां जायो आरोना नै ग्र'फोरबो बायनो हाया गरिब मानसि बिथाङा जोङो नोगोद दुखुथिया बिथांखौ सोरबाफोर अनोब्ला बिथांनि चेनेलखौ थाब साबस्क्राइब खालामना होनानै जेन' चेनेलखौ थाबनो ग्र' जाहोयो बेनो चेनेला जाहैबाय SN नार्जारि नामा SN चेनेल बिथांनि चेनेलाव थांनानै साबस्क्राइब खालामनो हायो थाबैनो जेन' बिथाङा थाबनो ग्र' जानानै जेन' GoProफोर बायनो हायो आरो बिदिनो गोदान भिडिअफोर आपडेट खालामनो हायो स' गाइस नै बिथाङा होजेनबाय आरोना लागाव स' बिथाङा बिदि लागायसिगोन आरोना नै दा लागायसिगोन आरोना उफाय गैया गाइसमोन जा खस्थ' खालामनांगौ गोनां जायो नै बिथाङा लागायसिगोन आरोना नै हमसिगोन आरो बिथाङा नै उफाय गैया गाइसमोन दा बिदि लागायनांगौ गोनां जायो नै जादोंना जाया ग्र'फोरथ' बायनो हाया जाहैबाय गाइसमोन दा उफाय गैया बेखौनो लागायनानै गारि सालायनांगौ जायो बेजोंनो भिडिअ ब्लग गोदान लाबोनांगौ जायो एसे गारियावबो थाव होनोसै आरोना गाइसमोन बिदि सोमावनांगौ आरोना मा जाखो गाइसमोन थाव होदों आरोना सेनावहाय जाबाय गाइसमोन स' गाइसमोन जों थांलायबाय थानोसै आरोना बङाइगाव स' गाइसमोन नायलांबाय थादो जोंनि ब्लगखौ सो गाइस ये है हाग्रामा ब्रिज से हम लोग अभी हाग्रामा ब्रिज मिल रहा है उसको आप लोग देख सकते हैं कोई नहीं देखा उसको देख सकते हैं आप लोग बहुत अच्छा है बहुत लंबा है उसको पार होने के लिए 2 मिनट लगता है सो अभी आप लोग देख सकते हैं कैसा है हाग्रामा ब्रिज फेस्टिवल